फाइमानो जों नीति एडिशन 2021 पावर फाइमानि परे आबोनि यागलो जों 2023 फाइयो जे विधानसभा निर्वाचन जोंनि एम रं बिसिङाव डेपुटी एम बाय तेचिनि एम जखन बर इलेक्टेड होनो थाखाय एमएलए आबोन परे आरो जों कयेकटा बुसा एम नि मानखा आबोनि यागलो कताल खायै चिनि बुबाग्रा वानसुका चिनि डेभलपमेन्ट वार्क उनि आखाइबा एडिसिनि सामुनो ताइबो दरिवि ख्लाइरिनानि बागै खरकटाम एम चंजाखा ताकोनो डिपार्टमेन्ट चुम्बागजाखौ आइबान आं साक नां गलायखेनो हामबाय बारो कुइलावनो चिनि बुबाग्रानो आबोनि लगे लगे चिनि एडिसि आमचाइनि जत्त चिनि तिप्रा सारनाबो बेलेगा हामबाय मारो जों तिनिरो एम सामान खानै जों नायो जों जत्तनि चुबा सुबायनो जों बुसखांगो कामखै सामतांनाय जे डिपार्टमेन्टफोर मानटन जे कोनो डिपार्टमेन्टनो जों साकथारै अन्तत पक्षे कोनो करप्शन इनि आखाइबा कोनो निनि आनि हियागै जों जतनो समान खालाय सामतांना बागै आं साकबाय थां साइतंनाय ताइ जारा तंनाय रनो बुंनोबा आं कयनाय जों जेन ताइ बिसिक तामनि बिसिङाव जोंनि जे वानसुंमानि जों जे खाकामानि तिप्रासारावनो जों जे गामि आमचायो दैनि जोंजाल लामानि जोंजाल सिंखेरनि जोंजाल स्कुलनि जोंजाल गोबां जोंजाल दङ आबोनो बाहायखे फान्ड तुगैमान जोंथाय थानसा खालायो जोंनाबो जों खालाय दङ आबोनो बागै जों नाय दङ जों बुसखाङो ताइबो गाहाम खालायो सामखायना बागै जों मानसि